Aduh. बिदि थाबायदावब्लासो नोंनि आथिङा हामलांगोन। बेसेबां दै रोगाबावनो बिमा? बहाबा गुबुन जायगायाव हासो लायनांसिगोन। नै सोरजि, फाग्लिया मा खालामदों? मानसियानो मोजाङै हामाखै, मानो थाबायनो होदों नोंलाय सिमां? हामाखै होननानै ओरैनो उन्दुना थाबाय थाबा हामगोन नामा? आथिङा उसुबिदा मोनदों नामा फंबाय? हागोन दे आदा लासै लासै। आदा आं बेखौ दैमासिम बेरायहोना लाना फैनि। दे लासै लासै थां दे। दे आरो आदा। थाब फैफिन। Oh my god! Duku moनबाय नामा गोबाङैनो? हो? सिखार! सिखार! मा जाखो? मा जाखो? बुंदो ना मा जाखो? सिमां, आं सिमां, आं दिनै गासिबो गोसोआव बुजिबाय। Really? औ सिमां, आंनि मुङा मोगथां। मोगथां? मा लोगो, खस्थ' मोनबाय नामा? एसे। नों दिनैसो गोदान ना, बेनिखायनो एसे खस्थ' मोनदों। लासैनो हागोन। दे होमबा मावबाय थानाय। दे। बेफोर माबोरै जाखो? एसेबां खामानि मावनो मानो गोनांथि? आं आइनि रादाय होनाय दंखायो। जेब्ला आं गावनि आथिङाव गसंनो हागोन, अब्लासो आं आइनि रादाय होनाया जाफुंगोन। रायज्लायनो फैदों। बे गाहायाव मानो बिसना बदों? माने गरमथ', बेनिखायनो गाहायाव उन्दुनो सानदों। नंखाय बुंदों।
नोंसोरो माबा मोनसे खोथानि थाखाय नांज्लायनाय जादों मा फिसा बेबायदि बिसि फिसाय नांज्लायनो जोमैयाय बेखौ बोखार जागोन आयै नों थांदो र' आइ आं फंसे खोथासो बुंनो फैदों जावायसो नों जोमैयायखौ खनसे सिकाबावल' लानानै थां जागोन दे दे उन्दुदो औ आयै दे उन्दुनोसै दे आदा बुं फंबाय आदा आरो बाजै आं मिथिगौ नोंसोरो आं थांनो नागिरनायनि थाखाय दुखु खालामदों फंबाय जों आरो दुखु खालामनानै मा जाबावनो नोंथ' जोंखौ गारनानै थांखासिगोन आदा नोंसिनि अननायखौ आं थैना थांब्लाबो बावनो हानाय नङा नोंसोरनो आंनि बिदा बिबाजै महरै आंखौ गोदानै जिउ होफिननाय बिमा बिफा आं थांनोसै दे हामबाय आगै नों साननैसोनिल' आंगो जानानै मानो फैखोमोन नों जोंनि जिउआव बाजै नोंनि बे बिमा बायदि अननायखौ आं माबोरै अनसायबावनो दे थांदो मोजाङै थांदो फंबाय सिमाङा बहाबा लामाफोराव दङै जानांगौ बेखौ मोजाङै फोरमायलां बिसोर नोंखौ गोबां अनसायदोंमोन नोंनि जिउखौ रैखा खालामग्रायाबो बिसोर जागोन आदा दे थांदो थादो बाजै दे थांदो सिमां नों आंखौ निमाहा होदो फैदोंमोन आं गुबुन जायगायाव नोंखौ नागिरना गावनि आथिङाव गसंनो सिमां नाथाय आं मा बुंनो सोरजोंबा जुग जुग बोसोर बोसोर थाबाबो गावनि आंगो जानो हाया नाथाय सोरजोंबा साननैसो थाबानो गावनि आंगो जायो आं मिथिगौ नों आंखौ गाज्रि मोनगोन नाथाय आं नोंखौ बावनो हाया आं नोंखौ मोजां मोनो आं गोसो गोरबोजों नोंखौ मोजां मोनो सोरबा थार मोजां मोनलायनायखौ खाना खालामो नामा मोजां मोननायखौ रावबो खाना खालामनो हाया मोजां मोननायासो खाना आरो बियो रावखौबो सिनाया बिदिब्ला आंबोथ' रावखौबो सिनायालासिनो मोजां मोनदोंमोन बे मोजां मोननाया खाना नङा नाथाय आंनि मोजां मोननायखौ रावबो खाना खालामनो हायाखै आं थांनोसै सिमां सम मोनब्ला उनफोराव फैसिगोन मोगथां आं नोंखौ मोजां मोननो सोङाखैमोन आं आंनि मोजां मोननायखौसो फोथायनो सोंदोंमोन थेवबो नोंखौ लानानै आं गोदानै थांना थानायनि सिमां नुदोंमोन औ आं बुजिदों सिमां थार मोजां मोनलायनायखौ मोनफुङाब्ला बुहुमाव खनले खनले जोनोम जायो बिदिब्ला फैगौ जोनोमाव आं जायखौ मोजां मोनो बेखौनो मोनथों होनना
आं इसोरनाव आर'ज गाबना नेनानै थागोन। अके बाय सिमां आं थांनोसै। प्लिज साबस्क्राइब एनइभि स्टुडिअ। नोंथांमोना नटिफिकेशननि थाखाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबाय आरो बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट्स लिरहरलायदो। थेंक इउ।